दिनै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जि 14थि बोसोरसालिया जथुमा बे जथुमाया दिनैनिफ्राय जागायबाय आरो दिनै जिखिनि सेथि साननि हाबाफारिफोर फुंनि जिखिनि हाबाफारिफोर बे गासैबो बेखेवजाजोब्बाय रायदाव आफादनिफ्राय बेनि उनाव दा आथिखालाव भलिबल जि कम्पिटिशन बे भलिबलखौ जोहोलाव सोमला बसुमतारी भलिबल बादायलायनाय आरो गायदे आरो हेलेना काबादि जिनि बादायलायनाय बे बादायलायनाया जागासिनो दं आरो बेनि अनगायैबो दा मोनाबिलिनिफ्राय देंखो मु 1, 2, 3 बेयाव बे कम्पिटिशना जागायगोन उनाव गाबोन अपेन सेसन जि दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बिरहोनाय आरो मुंख्लंफोरनि जि मुङै बिबार बावनाय बे जागोन उनाव 25 खालार खालि जि गेवलां मेल बे गेवलां मेलाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' आरो लोगोसेयावनो आथिखालाव गोदानै सायख'जानाय बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' साराबो बेयाव फैगोन आरो बेजों लोगोसे जि काउन्सिलनि बुंथिगिरि थामहिनबा स्पिकार कातिराम बर' सार बिथांमोना गेवलां मेलाव सफैगोन आरो हारिमु आरो गेलेनाय बादायलायनायनि अनगायैबो जि थुनलाइयारि बादायलायनाय खन्थाइ आवरायनाय बायदिसिना बादायलायनाया बेयाव दं हरखाब बिबुंथि बुंनाय आरो लोगोसेयावनो गेलेनाय आयदायाव भलिबल काबादिजों लोगोसे गाबोन फुंनि 4:30टायाव माराथन रेस बे माराथन रेसखौ जों 16 किल'मिटार खालामनाय जादों बे हाबाफारिफ्रा बेयाव जालांगोन आरो बेखौ बेनि गेजेरजों आंखौ सुंद' बिबुंथि लाखिहोनायलाय सुंद'यै नोंथांमोननि सेराव लाखिनो सानबाय गुबैयै जों बेखौ राजु गयारिनि मुङै दोननाय जादों नैबे साइनासालिखौ राजु गयारि जाहैबाय नैबे लोखि बाजारनि दैमुगुरिनिनो सासे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि नेहाथारि लोगोसे दिनैनि बे बेखेवनाय हाबाफारियावनो बाहागो लाफैनो हानाय बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 14थि बोसोरसालिया जथुमायाव गोबां आलासि हांख्रायनाय जादों गाहाय आलासिनिफ्राय जर'खा आलासि हाबाफारि बेखौ आं आवगायबाय बेखौ बेनि गेजेरजों आंखौ सुंद' बिबुंथि लाखिहोनायलाय सुंद'यै नोंथांमोननि सेराव लाखिनो सानबाय गुबैयै जों बेखौ राजु गयारिनि मुङै दोननाय जादों नैबे साइनासालिखौ राजु गयारि जाहैबाय नैबे लोखि बाजारनि दैमुगुरिनिनो सासे माबायदि नांनो नांगौ बे नांनो नांगौखौ बिथाङा जोङो फोरोंलांदोंमोन जों आरो उन्दै समाव नुनो मोन्दोंमोन दा बेनि थाखायनो जों बिथांखौ गोसोखांनांगौआ जोंनि दायित्व दा बेजों लोगोसेनो आङो बिथांखौ दिनैनि समाव गोसोखाङो आरो बिथांनि मुङावनो नै दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद हाबाफारि बेखौ आं आवगायबाय बेखेवगिरि महरै दं मन्टु बर'